फिन बर' हारिनि गेदेरथार जाफुंसारनाय मुलुग दरबाराव फिन बर' हारिनि सिनायथि नंगौ बर' हारिनि सासे बीर जोहोलावनि मुङा मुलुगाव गोसारनो थांगासिनो दङ। बर' हारिनि राव हारिमु आरो थुनलाइया गुबुन हारिफोरजों समानै जायगा आवग्रिनो हादों। बेबादिनो बर' हारिनि जोहोलावफोरनि जिउ बाउसोमनानै हारि आरो हादर सिबिनायाबो अराय सम मख'जाथाव। दिनै बिथांमोननि बे बाउसोमनाया दुलाराय बर' हारिखौ गोग्गाथाव खालामदों। बेबादिनो बर' हारिनि जारिमिनाव अराय सम गोथां जानानै दङ सिखोना जोहोलावाबो, जायनि थाखाय दिनै बिथांनि मुङाव सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ गनायथि होनाय जाबाय। नंगौ, केबिनेट जथुमानि गेजेरजों सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ गनायथि होबाय। बे बाथ्राया थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ गोबां खुंथाय आरो जौगालु राहाफोरनि सायाव सावराय जथुम खुंदोंमोन। खुंथायारि फोसाबनाय, आबहावा संरैखाथि आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ नोजोर होनानै गोबां गाहाय थांखिफोरखौ बे जथुमायाव लानाय जादोंमोन। मख'जाथाव थांखिफोरनि गेजेराव केबिनेटआ टिवा गावखुंथाय गौथुमाव सोद्रोमाफोरनि अनजिमाखौ बांहोनो गनायथि होयो, जायजों साबसिन थान्दैथि आरो खुंथायखौ रोखा खालामनो थाखाय गोहोआ 36 निफ्राय 42 सिम बांदों। बेनि अनगायैबो रायजोआ सेप्तेम्बर दानाव बड'लेण्ड गावखुंथाय गौथुम आरो मिसिं गावखुंथाय गौथुमनि थाखाय बिसायख'थि खुंनो थिरांथा लादों। बेजों लोगोसे आबहावा संरैखाथिनि फारसे मोनसे गेदेर थांखि लानायाव केबिनेटआ मावख'आरि महरै सिखना जाहारखौ आसामनि 8थि हायुङारि पार्क महरै फोसावदोंमोन। दायो बिटिआरआव 3 हायुङारि पार्कखौ जों मोननो हाबाय। नंगौ, रायमना आरो मानास हायुङारि पार्कजों लोगोसे सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौबो आसामनि 8थि हायुङारि पार्क महरै गनायथि होनाय जाबाय। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि 15 आगस्ट थामहिनबा 78थि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ फोसावदोंमोन। चिरां आरो क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमायाव थानाय चिरां रिफु रिजार्भ फरेस्टनि 321.90 बर्ग किल'मिटार ओनसोलखौ सिखना जोहोलाव नेशनेल पार्क महरै फोसावदोंमोन आरो थांनाय 10 फेब्रुआरियाव लानाय केबिनेट जथुमायाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ आसामनि 8थि हायुङारि पार्क महरै गनायथि होबाय। फिन बर' हारिनि गेदेरथार जाफुंसारनाय मुलुग दरबाराव फिन बर' हारिनि सिनायथि नंगौ, बर' हारिनि सासे बीर जोहोलावनि मुङा मुलुगाव गोसारनो थांगासिनो दङ। बर' हारिनि राव हारिमु आरो थुनलाइया गुबुन हारिफोरजों समानै जायगा आवग्रिनो हादों। बेबादिनो बर' हारिनि जोहोलावफोरनि जिउ बाउसोमनानै हारि आरो हादर सिबिनायाबो अराय सम मख'जाथाव। दिनै बिथांमोननि बे बाउसोमनाया दुलाराय बर' हारिखौ गोग्गाथाव खालामदों। बेबादिनो बर' हारिनि जारिमिनाव अराय सम गोथां जानानै दङ सिखोना जोहोलावाबो, जायनि थाखाय दिनै बिथांनि मुङाव सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ गनायथि होनाय जाबाय। नंगौ, केबिनेट जथुमानि गेजेरजों सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ गनायथि होबाय। बे बाथ्राया थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव आरो गोजोनथाव। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ गोबां खुंथाय आरो जौगालु राहाफोरनि सायाव सावराय जथुम खुंदोंमोन। खुंथायारि फोसाबनाय, आबहावा संरैखाथि आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ नोजोर होनानै गोबां गाहाय थांखिफोरखौ बे जथुमायाव लानाय जादोंमोन। मख'जाथाव थांखिफोरनि गेजेराव केबिनेटआ टिवा गावखुंथाय गौथुमाव सोद्रोमाफोरनि अनजिमाखौ बांहोनो गनायथि होयो, जायजों साबसिन थान्दैथि आरो खुंथायखौ रोखा खालामनो थाखाय गोहोआ 36 निफ्राय 42 सिम बांदों। बेनि अनगायैबो रायजोआ सेप्तेम्बर दानाव बड'लेण्ड गावखुंथाय गौथुम आरो मिसिं गावखुंथाय गौथुमनि थाखाय बिसायख'थि खुंनो थिरांथा लादों। बेजों लोगोसे आबहावा संरैखाथिनि फारसे मोनसे गेदेर थांखि लानायाव केबिनेटआ मावख'आरि महरै सिखना जाहारखौ आसामनि 8थि हायुङारि पार्क महरै फोसावदोंमोन। दायो बिटिआरआव 3 हायुङारि पार्कखौ जों मोननो हाबाय। नंगौ, रायमना आरो मानास हायुङारि पार्कजों लोगोसे सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौबो आसामनि 8थि हायुङारि पार्क महरै गनायथि होनाय जाबाय। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि 15 आगस्ट थामहिनबा 78थि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ फोसावदोंमोन। चिरां आरो क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमायाव थानाय चिरां रिफु रिजार्भ फरेस्टनि 321.90 बर्ग किल'मिटार ओनसोलखौ सिखना जोहोलाव नेशनेल पार्क महरै फोसावदोंमोन
आरो थांनाय 10 फेब्रुवारियाव लानाय केबिनेट जथुमायाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ आसामनि 8थि हायुङारि पार्क महरै गनायथि होबाय। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे साबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।